खुलुमबाय स्टुडिय दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि मन्त्रि बिथां अशोक सिंहाला बिटिआरनि सीएम प्रमोद बर'खौ साबायखर बावदों नंगौ बे समाव बिथाङा साबायखर बावदों मैं धन्यवाद जनाइছো प्रमोद बर' डांगरिया मैं धन्यवाद जनाइছো प्रमोद बर' डांगरिया साबायखर बावदों बिथां अशोक सिंहाला जायखौ सानाखैमोन जायखौ साननायनि बाहेरावमोन बैफोरखौ मावफुंदों बिथां बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ बे समाव जाय खामानिखौ रायजो राजाफोराबो सिमाङावबो सानाखैमोन दे बेफोरबायदि जानो हाथाव होनानै दा बैफोर खामानिफोरखौ बिथां बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ मावनो हादों बे समाव आसामनि मन्त्रि बिथां अशोक सिंहाला बिथांखौ साबायखर बावनायखौ नुनो मोनदों एकाडेमिक पढ़ी 40 जने एपीएससी परीक्षा पास करिले এই नीट परीक्षात 50 जने पास करिले 4 जने आईआईटीत एडमिशन पाले কোনবাই কল্পনা কৰিছিল নে আপোনালোকে কেতিয়াবা মনত কল্পনা কৰিছিল নে যে বিটিসি এনেকুৱা কাম হ'ব মই ধন্যবাদ জনাইছো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों जे बिटिआर ओनसोलनि मोनबा जिल्लाखौ जौगाथाय होनो थाखाय बिथाङा गोबां खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां अशोक सिंहाला बे समाव बिथां अशोक सिंहाला गोबां बाथ्राखौनो बुंनायखौ नुनो मोनदों जाय सुपार 50 थामहिनबा यूएन ब्रह्म सुपार 50 मिशन लानाय बे मिशन लानायनि गेजेरजों गोबां फरायसाफोरानो बे समाव फरायनो थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव कोचिं लानो हादों बे रावबो सानफेराखै बेफोरबायदि जानो हाथाव होननानै रावबो सानफेराखै नीटनि थाखाय गोबां फरायसाफोरानो बे समाव सायख' जाबाय आरो बैफोरखौ रावबो सानफेराखैमोन सोरबा सानफेरदोंमोन नामा होननानै सोंथि खालामदों बिथां आसामनि मन्त्रि अशोक सिंहाला बुंथिदों बे समाव रावबो बैफोरनि बागै सानाखैमोन आरो जाय सानैखौ बिटिआरनि सीएम प्रमोद बर'आ बे समाव मावफुंनानै दिन्थिदों थारैनो जोबोद बाखनायथाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां अशोक सिंहाला आरो बिथाङा साबायखर बावदों बिटिआरनि सीएम प्रमोद बर'खौ बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया होनि बिटिआर सुपार एकाडेमी आरम्भ হৈছে মোৰটো কল্পনাৰ বাহিৰৰ কথা যে একাডেমিক পঢ়ি 40 জনে এপিএসসি পৰীক্ষা পাস কৰিলে এই नीट পৰীক্ষাত 50 জনে পাস কৰিলে 4 জনে আইআইটিত এডমিশন পালে কোনবাই কল্পনা কৰিছিল নে আপোনালোকে কেতিয়াবা মনত কল্পনা কৰিছিল নে যে বিটিসিত এনেকুৱা কাম হ'ব মই ধন্যবাদ জনাইছো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া মই ধন্যবাদ জনাইছো মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া গাৰ্জেন মন্ত্ৰী হিচাপে যে এই জিলাক লৈ তেখেতসকলে যিমান চিন্তা কৰি থাকে আৰু এই জিলাখনক আগুৱাই লোৱাৰ কাৰণে যেটো চেষ্টা কৰি থাকে জিলাবাসী ৰাইজে একগোট হৈ ভাৰতীয় জনতা পাৰ্টি সমৰ্থিত প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰীক ট্ৰেক্টৰত गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजादनानै लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजादनानै लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास महिंद्रा स्कर्पियो महिंद्रा थार एक्सेल 6 नेका बेलेनो स्विफ्ट डिजायर टाटा पांच वागनार एल्टो केटेन सेलेरियो इग्निक एल्टो केटेन एक्सेल महिंद्रा ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822 322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।